हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागुनि गिफ्ट। बेयो मोनसे कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, प्रिया, रिंसार। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला नायनानै लाहैदो। नैबे भिडिअनि स्ट'रियानो जादों जयन्त बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल नार्जारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रिया बसुमतारी। दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्टनि बे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गलमालसव। बियो पार्ट 2। बियो मोनसे बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रेक्टिकेल, मनीषा, गावरेमा, मासूम, सैताराम। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि हिस्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों गावरेमा एबा जुलि मुसाहारि आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सैताराम ब्रह्म। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बिथांमोननि सैताराम ब्रह्म नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।